जोंनि UPPL हान्जानि 25थि CWC मिटिंआ रौतायाव जादों आरो बे CWC मिटिंआव गोबां खोथा सावरायनाय जादों। फैबाय थानाय समाव UPPL हान्जाया जोंनि दोलोनि खामानिखौ बोरै मावलांगोन, बिनि गेजेराव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जि 5थि BTC नि बिसायख'थि जागोन, BTR नि बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव UPPL हान्जाया बोरैहाय बाहागो लागोन बिनि सायावबो गेबेङै सावरायनाय जादों, गुवारै सावरायनाय जादों आरो दिनै थांखि लानाय जादों जे बे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ UPPL हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय वेल अर्गेनाइज आरो गोख्रों मोनसे बिथांखिनि गेजेरजों बाहागो लागोन आरो बिनि थाखाय थांनाय बोसोरसेनि गेजेराव जोङो जोंनि गासै 10 जिल्ला कमिटि, जोंनि गासै जोंहा जि 40 जोंहा ब्लक कमिटि, 445 प्राइमारि कमिटि आरो 3200 बुथ बेखौ स्ट्रंलि दानाय जाबाय आरो बे गासैबो लेभेलाव जोंनि वार्कारफोरा जोबोद गोख्रों महरै खामानि मावगासिनो दङ। दा बिनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय दिनैनि तारिखआव UPPL हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो अलरेडि बिथांखियाव फैनो हाबाय आरो बेजों लोगोसे थांनाय बोसोरब्रै खावसे जिखिनि बायदि जौगानाय खामानिखौ UPPL सरकारा मावनाय जादों बिनि सायावबो गुवारै आरो गेबेङै सावरायनाय जादों आरो बेवहाय बे बाथ्रायानो स्पष्ट जादों जे UPPL दोलोआ जि मोनसे बिथांखिखौ लानानै BTR ओनसोलाव गोजोन गायसननाय, BTR ओनसोलाव गासैबो हारि माहारि आरो नोगोरारिनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि, BTR ओनसोलाव बर' आरो गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि लाबोफिननाय, BTR ओनसोलाव जायफोरा थार बिजिरनाय मोनाखै होननानै गोबाव समनिफ्राय सानदोंमोन बिथांमोनखौ हा हुनिफ्राय लानानै गोबां मोनथायफोरखौ होनानै थार बिजिरनायखौ होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय थांनाय 4 खावसे बोसोराव गोबां खामानि मावनाय जादों आरो बेखौनो नुनानै दिनै UPPL हान्जायाव गोबां हारिनि लिडारफ्रा एबा गोबां हारिनि सोद्रोमाफ्रा बयबो लोब बाहागो लाफैदों आरो दिनैनि समाव UPPL हान्जानि जि जोंनि मेम्बारशिप, डिजिटेल मेम्बारशिप बियो 6 लाखनिख्रुइ बारा जाबाय आरो दायो जोङो गासै 40 समष्टिनि मादाव 35 समष्टियाव जोंनि जि मेम्बारशिप बियो 10,000निख्रुइ बांसिन जाबाय। दा बेफोरखौ नोजोर होनानै जों नुदों जे UPPL हान्जानि खामानि मावनायखौ गासैबो आइ आफा रायजो राजाया एक्सेप्ट खालामदों, बर'आनो जा गुबुनानो जा आरो लोगोसे UPPL हान्जानि जि साननाय हनाय, UPPL हान्जानि गुबुन बिथांखिफोरखौबो बयबो एक्सेप्ट खालामदों। आं UPPL हान्जानि मिरुनि आफादगिरि महरै आरो BTR नि चिफ महरै बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिनि गासैबो सानसुमै माहारि आफाद रायजो राजा गासैखौबो आङो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे गोख्रों बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जेबो गेना गोरोन्थि गैयै गोग्गो मोनसे समाज दानो थाखाय आरो सोरगिदिं जौगानायखौ भारत हादरनि गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जादों, आसामनि गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जौगादों, समान जौगालांनो थाखाय खामानि मावनायाव UPPL हान्जाखौ फारफ्रोमनिफ्राय मदद होगोन जों बिनि थाखाय मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों। दाबाय जोंहा सेन्ट्रेल इलेक्सन कमिटि मानगोनां रोंगोरा नार्जारी जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट आरो रायजो सभानि MP बिथांनि चेयारमेनशिपआव दानाय जाबाय आरो एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं बिभिन्न बाथ्राफोरखौ रायज्लायनो थाखाय जोङो मिरु आफादनि आफादगिरिखौ CWCआ बिबान होदों आरो लोगोसे जोंनि UG ब्रह्म बिथांखौ लानानै जोङो सिनियर मोस्ट टीमखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जागोन जायनिखि जोंनि NDA एलायन्स आरो गुबुन हान्जाजों बियो सावरायगोन जाहाथे फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जोङो गोजोनै खौसेयै आरो मोजां थासारियाव इलेक्सनखौ गेलेनो हायो। आसामनि रायजो सभानि बिसायख'थिनि थाखाय जोंनि हान्जाया अलरेडि दिनै थांखिखौ फोसावबाय जे NDA नि जि मोननै जि हान्जा AGP आरो BJP नि मोनसे सिट बिथांमोना कन्टेस्ट खालामगोन आरो जों जिहेतु NDA नि पार्टनार बे हिसाबै NDA एलायन्स हिसाबै जोंनि NDA नि एलायन्सनि धोरोमखौ लानानै सानै बिजाथि AGP नि सासे आरो BJP नि सासे बे सानै बिजाथिनो जोंनि MLA बिथांमोना भट होगोन आरो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय लरेन्स इस्लारि जोंनि फ्ल'र लिडार एसेम्ब्लिनि लिडार बिथांनि दैदेननायाव टीम बानायनाय जादों। थेंक इउ। এটা ভাল ঘোষণা
বঙাইগাঁও মেডিটেক এলাইড হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্ছৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन